मिन्थिबाय आरोना थैबायनो होननानै बे बुजानानै थैबायनो होननानै खुलुमबाय गासैखौबो आंनि भिडिअआवहाय खुलुमनायखौ जासिहरबाय लोगोफोर दिनै आं नोंथांमोननि गेजेराव गोदान भिडिअ लानानै फैलायबाय स' नायलांबाय थाबानो जाबाय आरोना भिडिअखौ जोबजासिम नायनो दाबाव मोनसे जाथाय जानायनि भिडिअसो लानानै फैदों आरोना आङो नायलांबाय थाबानो जाबाय नायलांबानो बुजिगोन आरोना लोगोफोर मा जादों होनब्ला जोंनि गसाइगावनिनो आरोना बियो एसे मेन्टेल आरो मानसियाहाय फाग्ला आरो बांद्राय फाग्लाद्रायबो नंद्राय आरोना रायलायो मोजाङानो ओमफ्राय बबेबा समाव एसे बोरैबा आरोना खर'आ बारा मोजां नङा ओमफ्रायो मालाय मा होनो सार्टिफिकेट दंखायोनो मेन्टेलनि सार्टिफिकेट दंखायोनो बेनो मेन्टेल माबायावहाय थायोना मोनसे जेनेबा मा होनो बिदिखौ थाग्रायाब्रा बे फाग्लाफोर थाग्राया बावलायलांबायलै बेयावहाय थाखांनानै फैखांखाबायनो आरोना बे सार्टिफिकेट मोनखानाय मानसिया ओमफ्राय मानसियाबो हाट्टा खाट्टा मोजांथार आरोना नायनो जोंनि दखानावनो फैबाय थायोमोन आरोना ओमफ्राय माने बास स्टेन्डआव जोंनि गसाइगावआव सिनायजोबो आरोना बेखौ फाग्ला होननानै ओमफ्राय सानसुनिफ्रायनो माने एगजाम होग्राफोर मानसिफोर फैदोंना बेयावहाय गारिथ' दोनदों नालाय लामायाव जिखुनु एगजाम होग्राफोरनि ना सोरनिमोनथाय गारिखौ आं बेखौ हमनो हायासै आरोना जिखुनु एगजाम होग्राफोरनिनो होननानै बुंदों आरोना बिसोर आदामोनहा दायो बेवहाय आखाइया जि मावो ओमफ्राय मा जाखो हारसिंनो बेबा मा जागोरा फार्स्टआव आं मिन्थिया जिखुनु जाया रागा जोंदों आरोना मानसिया बास स्टेन्डनिफ्रायनो बै माबाया मन्दिरनि आबौआ नानाजिया बेजोंहाय लौथिलायनानै होसोहरजाखादोंनो बियो माने गारिखौ एकदम माने मन्दिर सिङाव सोजोबथारनायनि रागा जोंनानै लुथिलायनानै होसोहरदोंनो आबौआहाय नानाजिया ओमफ्राय बिनिफ्राय थांनानै बियो डाइरेक्ट बै माबायाव थांबाय आरोना कलेज पाराथिं थांबाय बियो थानाथिंजाय थांनानैहाय बेयाव बै मोनसे दं आरोना कलेजित होननाय दङ गार्ल्स बयस गासिबो हाबजोबो आरोना कलेज दङ स्कुल बेयावहाय बिसिनि थांनानैहाय माबा जाखांखो मानसिया आरोथ' मा होनो एसे खर'आ मोजां नङाना गारिखौहाय बुफायदों आरोना फार्स्टआव मायबा नांलायहैग्रोदों मानसिया थांनानै ओमफ्राय थांनानै नांलायहैग्रोनानैहाय ओमफ्राय उनावहाय बेबा मा जाखो बारा जाबाय खोमा नांलायनाया मेन्टेल मानसिना खर'आथ' कन्ट्रल हाला सोरबा माबा बुंबानो एसे रागा जोंबाय बियो दाना गारिखौ बुफायजोब्बाय आरोना ओमफ्राय बिनिफ्राय साथाम सिआरपिफोरखौबो खर' बुखावदों बियो भिडिअआव गैया दै बे भिडिअखौ आं मोनाखै आरोना ओमफ्रायो बे मा होनो गसाइगावनिनो थानानि बे गस दङ आरो सार बेखौबो माने जोनानै एकदम माने थांफागार होलायलायदों आरोना ओमफ्राय बेनिफ्राय बिसोरबो बुदों आरो ओमफ्राय पाब्लिकफ्राबो बुदोंनो दायो माने बुनानैहाय बुबाय माबाय खाबाय भिडिअआवहाय नायलांबाय थाबानो जाबाय नोंसोर नायलांबाय थाबानो मिन्थिगोन आरोना Selection नांगौ माथो Hey, don't one man army. Dexos, hey, Sherta Dexos, Sherta, Dek. Dexos tuh, goromo ya guys abar, or gari dah bangsana. ওই যাবো রে মায়ের জায়গা মোড়ে মারতেছি সুন্দরভাবে কোন মোড়ে মারা লাগে আবে ঘুষনে প্রাম এই কি আর এসে বিলকুল এটা ভালো না ওই আগে মনে মারবে একবার
खारला होलायबाय भय रे ओरै होलायबाय फैखागोन गारिखौ बस्था गाज्रि खालामजोबखाबाय नै लोगोफोर नालाय ओमफ्राय बे भिडिअखौहाय आं बानायाखै दे लोगोफोर मानो होनब्ला आं एग्जाम हैनोसो थांदोंमोन ना बेखौ आंनि बिबोनां जायो आरोना इसोर बानायदोंमोन बेनिफ्राय आङो बेवाइनिफ्राय लानानै हगारनाय जादों आरोना बे भिडिअखौहाय लोगोफोर बस्था गाज्रि खालामजोबखादों आरोना गासैबो बायजोबखादों गारियानो बारा गोबाव जायाखैमोन दा नै नैबेयो गावनि स्कुटि आरोना बैनि जाय मानसिया बुथार जादों बे मानसिनि स्कुटिमोन बियो सेस बायजोबखानाय आरोना गावनाबो रोना গাড়িটা তুই এ জাম্বা তোকে কইছে গাড়িটা আগে নে কেন এরকম রাখা লাগে এখন দেখিস না কি করলো কইছে মানুষটা পাগলা কয়া বুঝি না কথাটা পাগলা কইছে কি নিবার না ওই না আগে খাইতে গেছিল এখন দেখ তো তোর অবস্থা Siar pini gue Jwbbai. Siar pini gue Jwbbai. Siar pi. Kedung benar. Gue Inggris sudah urusan langsung na kari punya mana sih. Buru beri nih pak, buru gane usop. Sekarang, sini juga mansurabu. Nang ale. বেটা আমাকে চিনিস এই এলাকার কেউ কিছু বলবে না আমরা কাটতে পারে মানুষ কেন লোক আমরা মাছ শুকাই তো মারা নেই ওটা কথা নেই বস তোকে বলতে চাই আপনি আমাদেরকে তোরাও টর্চার করে ধরে নিয়ে যায় मेरे साला डासे मीन्स नहीं काबलिग लागे ये मोशन का आराम अंदर के डोर वर्क करे ओए बात डोर सेंडेला फुना सेंडेला फु सेंडेला फुनानै लागा
दा नोंसोरो नुबायना लोगोफोर दा जेरखम मानसिया मोजां जेरखम हमनानै खानानै गारियाव लाङो गारिसिम थिखोजोबनायथ' आंनाव भिडिअ गैजोबा बेखायनो आं बेखिनि भिडिअखौल' होनो हाबाय माने बिनिफ्राय ओमफ्राय लांनानैहाय बेबा मानसियाथ' जेबो जायाखैमोन आरोना थाट्टा खाट्टा मानसिना बुजाबाबो सायोना साया गावसो मिथिसिगौ ओमफ्राय गावबोथ' दायफोरखौ बिराद गिदिर गिदिर मावखायो नालाय दायो बुजानानैबाबो थांबाय जेबो जायाखैमोन आरोना ओमफ्राय उनावहाय गारियाव थिखोजोबनायथ' आंनाव भिडिअ गैजोबा जिखुनु गारियाव थिखोनानै लांनानैहाय उनाव गारियावबा मा खालामलांखो पुलिसफ्रा ना बिजिफोर थुलांखो ना मा जाखो थैबाय आरोना मानसियाहाय ओमफ्राय नङाबा नों हठात बिदि बुनायावल'थ' मानसिया थैयाना बेबा मा खालामखो मिथिला आरोना दा गावसोरसो मिथिसिगौ मारै जाखो होनब्ला ओमफ्राय बेना माने बुनायखौथ' दे जेनेबा बुबाय मानिबाय बुनांगौमोन जेबो नङा ओमफ्राय मानसिया मारै थैगोन आसरित मोन्दों आरोना बयबो आसरित मोन्दों माने गारियाव थिखोनानै लांबायबो ओमफ्राय मानसिया उनाव थैनो डेड बडि माबा थानायावसो थायोमोन दा मा होनबावनो जानांगौआथ' जाबाय ओमफ्राय बे जाथाया मैयानिनो जादों आरोना मैयाथ' आङो एग्जाम हैनो थांदों लोगोफोर मैयानो जादों ओमफ्राय आंथ' बेलासिनासो सफैदों फासथासोआवसो सफैदों आरोना आङो दायो ओमफ्राय आङो मा होनबावनो मैयानि भिडिअखौ आङो जिहेथु जोङो थांदोंमोन एग्जाम हैनो बे भिडिअखौ आङो हगारनोनो मोनाखै आरोना दासिमबो आंना भिडिअफ्रानो पेन्डिं जानानै थाजोब्बाय टाइमखौनो मोनला आङो ओमफ्राय गाबोनबो आरो फुजा दंबावो मानो बिश्वकर्मा ओमफ्राय दिनै मानडे दिनै आङो बे भिडिअखौ लादों मैया सानडेमोन मैया एग्जाम जादोंमोन ना मैयानि भिडिअखौ आपल'ड होनो मोनाखै आं ओमफ्राय आङो दा बानायबाय थानाय भिडिअखौसो दिनै आपल'ड होग्रोगोन आरोना मैयानि भिडिअआ थाथ'थोंसै आङो उनाव गाबोनफोर होनोसै आरो बे भिडिअखौ आपल'ड ओमफ्राय आंनि बे भिडिअखौ हगारग्रोनाय जासिगोन आरोना लोगोफोर भिडिअआ एसे उल्था फाल्था जासिगोन आरोना सोरबाफोर बुजियाबा कमेन्ट्सआव सोंहरनो हागोन आरो लोगोफोर माथो होनबावनो दायो बे मानसिया थैबाय ओमफ्राय बेसोरा सार्टिफिकेटबो दंखायोमोननो मेन्टेलनि ओमफ्रायो दायोथ' मा जाखो गावसिनि फेमिलिनि मानसिफ्रा रायलायहैगोन खोमा मैया जोंनि न' खाथिनि आमाइमोनहाबो नायनो थांदों आरोना गोथैखौहाय ओमफ्राय आङोथ' हौवाखौ थांहोआखै आरोना बेखौ आरो बिदि बायो आङो थांहोलाबायनो ओमफ्राय मैयाथ' दखान होनायबो जायासै गैया एसे बेलासि खुलिदोंमोननो दखानफोरा खुलिजोबदोंमोन ओमफ्राय जोंना थाङासै आरोना आंबो गैलाना आरो फंबायाबो थांबाय माने बन्द' दखानखौ खुलिनाय नङा बायदि होननायखाय बेबो थांफिनबायना मैया बेनि थाखायनो खुलिनाय जायासै आरोना आङो स्क्रिनाव होनानै होखादों मानसिया माबायदिमोन हाट्टा खाट्टामोन आरोना एसे गाहायमोन नायबानो जाबाय बाप्पि दे होनो आरोना नामखौहाय नुबाय थायोमोन आरोना जोङो सानफ्रामबो नुबाय थायोमोन ओमफ्राय मानसिया एकदम जेबो जायाखैमोनलै मानसिया जिखुनु मामाया जोंनि न' खाथिनि मामायाबो आमायाबो माने फुङावसो नुदोंमोन होननानैहाय ओमफ्राय आंबो मैया सानसे दाखालि मैयाथ' दखान होनाय जायासैना दाखालिसो नुदोंमोन आरोना दाखालिसो जों दखानाव फैदोंमोन ओमफ्राय जोंनाव मोनसे पुदिना मसाला साना दं आरो भुजिया दं आरोना बेखौ लांफैबाय थायोमोन बियो जाफैबाय थायोमोन आरो ओमफ्राय आसरित मोन्दों आरोना जखन आङो एग्जाम होनानै फैबाय आरो एसे खोमसि जाहांबाय 6:30 7:00सो बारा जाबायमोन आरो टाइमा बिदिसोनो 7:30 8:00सो जाबायमोन खोमा बिदि टाइमावहाय मिन्थिबाय आरोना थैबायनो होननानै बे बुजानानै थैबायनो होननानै ओमफ्राय बुजानानै थैनो मानि थाखाय बुजाखो मा जाखो होननानै जेनेबा खबर लाबाय ओमफ्राय नोंमारगौ आरोना थैमारबाय मानसियाहाय ओमफ्राय नुबाय थायो सामफ्रामबो एसे बोरैबा मोनलायलायबाय आरोना बिदि नुबाय थानाया ओमफ्राय गावनिबो दाय दा माथो होनबावनो ओमफ्राय पुलिसफ्राबो दा गावसोरखौ बुनायनि गरमजों बेबा मा खालाम गावसोरसो मिथिसिगौ आरोना लोगोफोर आं बेखिनिखौनो माने खोन्थानो थाखाय बे भिडिअखौ हगारनाय जाबाय आरोना गाज्रि दामोन ओमफ्राय रावबो गाज्रि कमेन्ट हरनाङा दे लोगोफोर मा होनो आं जास्ट ओरैनो हगारदोंसो आरोना जाहाथे माने बिदि जादों घटना जादों होननानैहाय आं माने बेखौहाय हगारनाय जाबाय आरोना जोंनि लकेलनिखा माने बेबो कलेज पारानिनोखा आरोना बे जाय मानसिया बुजानानै थैदों बे मानसिया कलेज पारानिनोखा ओमफ्राय गावनि खाथियावनो गावनि न' खाथियावनो बिदि बुजानानै थैलायलायबाय आरोना बेयो माथो होनबावनो लोगोफोर मा होनो बिदिखौहाय लोगोफोर आं जिखुनु जास्ट हगारबाय आरोना जाहाथे बिदि घटना जादों होननानैहाय आं हरदों दालागैथ' निउसफ्रावबो होबायदां आंथ' मिन्थिया नायनायानो जायाखै आं मबाइलखौनो दांनाय जायाखै ओमफ्राय दायोसो नै आङो टाइम मोननानै बे भिडिअखौ खालामनाय जाबाय आरोना स' बेखिनियानोमोन लोगोफोर भिडिअआ